दा नैबे मैगंखौहाय फानहैगोन ने? औ खरस जानो फानहैगोन खरस खालामनो गैया नों मैगं मोननै मोनथाम दंखौ फानहैनो नागिरदों आङो दा ओरैबायदि दुखुनांथाव नै बिखुनजो जाहैबाय ना दा बिखुनजो दंफैयो मादैया ओमफ्राय नैहाय न'खरावहाय जेबो लाइ लथर गैयि थाखाय नैबे जोगोनार थाइसे आरो नैबेखौहाय फानलु संख्रि मैफ्राय फानलु संख्रि जानो थाखायहाय बिखुनजोआ फाननानै हैनो नागिरदों नै ओरैबायदि जोबबाय ओरैबायदि दुखुनांथाव दै लोगोफोर खर'आवहाय मोनसे बेबायदि मोननो हादों जे ब्रेननि रोदायावहाय मोनसे टिउ बेमार जाना दङ रायजोफोर आंनि बाबाखौ दाहायनो अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ हर प्रम'सार आंनि बाबाखौ दाहायनो अननानै सहाय हर आखाइ हरफिननानै सारनिसिम खावलायहरदों दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजारनि साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे नाम्बार 1 थाइदिदगुरि गामियावहाय गावनि बिफाखौ बेमारिनिफ्राय सोखानो थाखाय गाबै गाबै रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिहरदों उन्दै गथ'आ प्लिज लोगोफोर अननानै बे भिडिअखौहाय बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि शेयारनि दारैनो जेन थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो दा खावलायहरनाय थाबाय रायजो राजानिसिम अननानै बे भिडिअखौहाय नुसनदोंब्ला बयबो ओरैनो नायनानै दाथा नोंथांमोना फैसा हरनो हायाखैब्लाबो बे भिडिअखौहाय फेसबुकआव बयबो शेयार खालामनानै हो दा बयनिसिमबो आं खावलायहरनाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा अननाय दं बयबो जा हायो अननानैहाय सहाय खालामलाय हरदो बर' न'खर अन्थाव बाथाव गाबै गाबै रायजो राजानिसिम थाइसे थाइनै खुद्रि हरदों दा बयनिसिमबो आं खावलायनाय थाबाय अननानै रायजो राजाफोरा आंखौ सहाय खालामहरदो प्रमद बर' सार बिथाङाबो अननानै आंखौ थाइसे थाइनै हेफाजाब हरदो आं ओरैबायदि खस्थ'यै न'खर खाङोमोन दा न'खर खांग्रा मानसिया आं गोदोसोनानै थाबाय दा जानाखि मोजाङै दं बिसोरखौ सोर नायबावगोन बेमारा माबायदि मालानिफ्राय जायामोन जेनेबा जोंनि बेमाराथ' गोबावानो जाबाय मास मोननै मोनथामानो जाबाय ओमफ्राय जोंहा दा आखायाव थाइसेबो फैसा गैला ओमफ्राय डक्टरा जोंखौ लेंहरफिनदोंमोन ओमफ्राय जोंहा लांनो थाखायनो थाखा थाइसेबो गैला आरो दा जों माजों मोनबावनो जों दिनै खामला हाजिरा मावनानै जाग्रा दिनै हा खरलबसेबो गैया जोंहा जों न' लुनानै थानो थाखाय जोंहा एसेल' हा दङ बे हाखौबो फाननो एसे जासिदोंमोन आं नाथाय अन्थाइबारिखाय रावबो लानोनो खुगासिया ओमफ्राय दा थाखायानो थाइसेबो गैले जोंहा खरस जानोबो गैले बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ दिनै खावलायहरनाय थादों दिनैहाय अननानै आंनोहाय आंनि फिसायखौ फाहामनो थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइ आङो खावलायहरनाय जाबाय आंनि फिसायखौ आं माबोरै मोजाङाव लाबोनो आं बेखौ हास्थायदों दिनैहाय आंनि फिसाया गोब्राबथार जब्रायावनो दङ दिनै डक्टरा होनदों गोबां थाखा नांगोन होननानै आं दिनै बे थाखाखौ बबाव मोननो दिनै आंहा जेबो राहायानो गैया ओंखायनो आं रायजो राजानिसिम आं थाइसे थाइनै अनसुंथाइखौ आं लुबैदों आंहा फिसा सानै दङ दिनै फिसा सासेया न'आव गैथ'वा नै दस्रायाव थांदों नैबे गथ' सासेखौ आं लानानै दङ दिनै बे गथ'नि बे फिसा सानैफोरखौबो जोंहा खांलांनांगौ दङ दिनैहाय मावनानै जाहोनोबो जोंहा बे बिफा सासेल' दङ नाथाय दिनै बबेजों जों मावनानैबो जाहोलां जेबो राहायानो गैखाला आरो बे फिसायखौबो जोङो दिनै फाहामनो आंहा थाखायानो गैया ओंखायनो आं रायजो राजानिसिम खावलायहरनाय थादों आरो मानसिया बेमाराव गोग्लैना दङ जोङो आगष्टनि हप्तायाव लांदोंमोन आरो बेखौहाय डक्टर ट्रिटमेन्ट लानाय जादों बिथाङा रिपर्ट मथे खर'आवहाय मोनसे बेबायदि मोननो हादों जे ब्रेननि रोदायावहाय मोनसे टिउ बेमार जाना दङ आरो बे डक्टरा बुंदों बेखौहाय माब्लाबाबो बङाइगाव एलेकायावहाय सोखानो हानाय मुलि गैया बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गोख्रैनो गुवाहाटीयावहाय लांनो थाखायहाय बिथांमोना खावलायबाय खिन्थु अपारेसन खालामनांगौब्ला 2-3 लाख थाखा नांगोन होननानैहाय बिथांमोना बुंदों बेनिखायनो दा न'खरखौ नायनानै जोंहा जेबो एखेबारे अबस्था ओरैबायदि गाज्रि आरो बिथां डक्टरा बुंबावदों बिथांनि बे बेमारखौ गोख्रै दाहायाब्ला बे मोननानै गुब्रुयोब्ला हय केन्सारनि लाइनावबो थांनो हागौ बे खोथाखौ बुंदोंमोन बेनिखायनो आंनि बर' रायजोफोरनिसिम अननानै खर' गंलायनानै बिथांनि जानानै आङो खर' गंनानै खावलायबाय जाहाथे नोंथांमोना थाइसे थाइनै बिथांखौ सहाय खालामनानै जेन बिथाङाबो थांनानै थायो बेखौ गिदिर आसा खालामनानै खर' गंलायनानै
खावलायनाय थाबाय। दा लोगोफोर आं नोंथांमोनहाय न'खरनि हालोदखौबो देखायनि न' बांखौबो नैबे न' नुनाय बियो हाउजिंनि मोननायमोन ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रा न' जेबो गैजाया बेस्रा लाइ लथर ओरैबायदि निखुथ्रि मानसि नै बेबायदि आरोना न'आ बेनो आं देखायनि दा नायदो नै ओरैबायदि गोरिब अबस्था नै नायदो न'फ्रा गैया आरोना नै बेबायदि